তিনি এডিসি হাবাং সাব জোনাল वाइज তিনি মেচ চলি दङ आरो सिबायजला जुनालनि बिसिङाव जे दंमानि साब जुनाल गाबोरदि साब जुनाल ताइ महनबुक साब जुनाल फाइनाल मेच थोङै दंलायो दाबो बेट खाइ दङ गाबोरदि साब जुनाल তিনি चेम्पियन नांनाय जेबो खरकसा जेखुनु साब जुनाल टीम गावनि बिसिङाव जों नाय दङ सिबायजला साब जुनाल टीम तामखे क्राक खाइमान आवा जों दिनै आरो जे थांनाय बांहोनाय सिलेक्ट खाइजोबनाय दा गैसा जों एरजा हाबना हामबाय मारो दा हिंगाके बिसोरनि बरनो खेला दुलाव तेबो पिसाना बागै अमाकेनो फुटबलावबो हागे खायै अलरेडि पाइका दाव क्रिकेटावबो खाइ दं बिसोरनि पाराम जायगाव गाहामके सिनि बर थोंग्रों दङ आबनो पिसाना बागै একটা অদু নাটকমানি दा गैसा अंका सिनि स्टुडेन्ट दा सिगला सलाइद हामिया लामा हिमि दङ ड्राग्स अमाय चावै गोबां मा कबलजाक आबनि थेकेबो फियगै गाहाम लामा तुनानि अदु उनका खा खायो ताबुक एरिसे हाबां मानु परे दिनै अमाके फुटबल ता क्रिकेट जे उदु नामानि प्लेयारबो गावनो আর নুকজামানি যারা ড্রাগস জানাই রব আস্তে কিছু কমই দङ খা খায় আমাকে যদি ন খাই দङাকে जों सिनि যারা स्टुडेन्ट যারা ইয় दंनाय आमतनि যারা नेशा जानाय टेबलेट ड्राग्स आबरनो जों जागा तुमानो चाय आरो खाय सिनि लामा केफिलि तुमानो हाय मा दङ के सिनि समाजन तेबो जों सागा दिसामानो हाय मा दङ एमे तो যারা পারাম চায়া दंनाय रक्त थोंनाय गोरों होनाय तो कुनु गोरै जतन थोंनाय जों सिरायफोरावबो जों पारा पारा थोंलायो जा एरिया वाइज के जों थोंलायो बा पारा खायसे थोंलायो जतन थों आबो किन्तु गेब थांगा अ गेब उनखुनो आबुनि उनको ड्राग रक जानानै चेंगो उनका अमाके थंगाके जारा ड्राग जानाय रक नामन खेलाव नुनाय खेला थोंनाय उनके आबनो नुगै बिनि सामने माइन जे तमन आबन चेंज खेला दुर दिगे मन वान खेला दुर दग बिनि थंगाके बिनि माइन आलादा वान सम भाइने केनो जारा अस्तन केबो परेमदि केबो बिनि बका हाबनाय अथुमु जे कप्लायर ल बिसोर सका दगा पला एना तो साब जुनाल वाइस सिंगा तो ताबुक तिनि जे थंगि दङ फाइनाल मैच जे साब जुनालनि चेम्पियन के 25000 जारा रानार्स गबनके 20000 के बजानाय खेल थुमु पांदव तिनि साब नगरा यंगै आरो तो नि एग्जीक्यूटिव मेंबर बनगन सुहेल बमानजा फाइकिया ताइ मानजा फाइकिया सिनि एमडीसी हाइकबा सिनि सिबायजलानि जुनाल चेयरमैन बनगन मासुमो दपनो मानजा फाइकिया ताइ को मानजा फाइकिया सिनि बनगन राकेश ताइ गोबांमा हाइकेना सिनि जारा सोशल एक्टिविस्ट उनको तंनाय दक बरो फाइ मानजा सिबायजला जुनालनि बर टीम कनै बर जम्पुजला साबजुननो मेसेनि बर बहायनो सेमिफाइनाल बर फाइनाल काजा इनो टीम गले चिंबो माने बर थांनो जों साइमनो तिनि सिनियो अनो केसा प्राइस मानि दंगो सेम प्राइस दंगो अबनि बरे उइक्स टु करनाय जों ट्रफि रनाय बरकनो आमपाय जतननो चिनि एलाकान ताकुते बुकु नरकनो बाहाय जों कयो चिनि अ खेलानो फाइना फैनो बागै अमो बेलाय गतालको चिनि एदिसे हाबं भाइबादि यागुलो नरक थांनायाव नुखना ति को चिनि फुटबल लीग बाहायनो जों लुगै मानका चिनि इंडिया नि कासा फुटबल थुंगदों बाइचों बुदिया बरकतो जों थुंगनो जों लुखा अमो हायकेनो चिनि एदिसि आपा अमो हायकेनो सावरि दंगो जों मालेसिन दंगो अमो हायनो हाय अमो हायकेनो ताइ किसे चिनि हो T20 cricket league sini bisa patong baik lalu sini yo deh Ganesh Devarma bowling Sebagai match talk Ramaya Masa jekno Ramaya tongo Rani bai cacok zak Gabordi Sabjun wicket ni bagai cacok zak Mohanbuk Sabjun
Anh hay phải sinh tabuk sini nawai motor mungkin phải manja phải này sini gas of warna ang kau ini punya uno sini borong genang amalindu ya nawatia ni asal apa ke kau jauh ini hai sini am cani no social activist borong genang bisa jet koloi sarno bahai no ni asal saya asal apa kau jauh kemudian ya kalau cuma hai sini am cani no sini social activist borong genang manap de Burma borong bahai no bini asal saya asal bagai kau jauh hambai hai sini o am cani no sini social activist borong genang suros de Burma borong bahai no bini asal saya asal bagai kau jauh hambai enggak hai sini o am cani no bawa ke pisang bani bukan ni sini social activist sini borong genang butuh de Burma sarno bahai no bini asal saya asal bagai kau jauh balik hambai tai sini mohon bukan ni cinta kaisa social activist tongo borong genang omio nuatia sarno bahai no ni asal saya asal bagai kau jauh Fadil ke semboy kau jauh ani hai sini rupa kaisa tabuk sing katal sini jadi manfika sini borong genang sudon de Burma sini jadi sibai jola sarno bahai no asal saya asal bagai kau jauh hambai ke sar sono jeng jotono sini o program nang nama